हेलौ लोगोफोर, आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि टपिकआ जाहैगोन रायजों खामानि दं, माने सानसे दिनै ओंखाम सोखाम लाखानांगौ। नै ओंखाम थफ्ला लाबाय, दै बथलबो लाखाबाय। माने दिनै बाला अन्थाइ रोगागोन। मा होनो, लामाया हाब्रु जाबाय नालाय। नायलांबाय थादो लोगोफोर, मोजां मोनोबा। मा होनो लोगोफोर, माने दा माखासे दंबावोमोन, सानै साथाम लोगो मोनबाय। नै सासेया नै, ओइ नै नाबा गारि दंखायो, बलेरबो दंखायो, नै लाजायो, लादो। नङाबा बलेरखौनो लादो, लाया लादो। है, लामाफोरखौ गियो नामा? खोजोब्बायथ', गासिबो खोजोब्बायमोन। हेल' लोगोफोर, नै चक्लेट दंफाङा नायदो, चक्लेट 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 दंफां नायदो। नै बिफाङा बिदि साइज, गोगोम फिथाइ थायखायो। हेल' लोगोफोर, जोंनि गामि खाथियाव माने ड्रागन गायदों। बे ड्रागनखौहाय नायनो नोंसोरबो नायबाय थाबानो जाबाय। फिथाइ थाइबाय होनदों, बेखायनो आं नायनो सानदों, नायगासिनो र'। बारा बुरजा गायाखै, बिफांफ्रालाय जाहांबाय, नाथाय फिथाइया थाइगोन ना थायाखैथाय। अ थाइबाय, नायलांबाय थादो। नै फिथाइया नै, नै लोगोफोर, नै फिथाइया नै, नै नैबे फिथाइया नै, मोजांना फिथाइया? खैथासो दंथाय आंबो मिथिया, दा साननायथ' जायाखै, बेसेबांसो दंथाय आंबो बुंजोबनो हाया। फिथाइया थाइजोब्बाय थाइनाया। नै फायदा दं लोगोफोर, गायोबा गोबाङैनो मानसिफ्रा गायदों, बिराद दंजोबो, फिथाइफ्राबो थाइलाजोब्बाय माखासे। ओरैजाय नायहर, ओइ नैथिंबो लोगोफोर ट्रेक्टर गाखोबाय, ट्रेक्टर नै जेव जेवथार, हनै सालायगासिनो दं। ओरै सिगांथिंबो नाय, सिगांथिं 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 सिगांथिं, ओरै ड्राइभारा सालायबाय। आयदै हान्थु नांदों नै, आयदै दोलालायदों, दोलाबायमोन। नै आंनि साबसक्राइबारफ्रा एसे स्लिम स्लिमानो दा। ओइ नै नाहरदो, ओरैबो गासिबो खालामगासिनो, गाखोजोब्बाय दा गासिबो। नै ओइ ओइ गुमै नाहरलाय, ओइ ओइ गुमैलाय। हेल' गाइस, नै दिनै खांख्राइ एवना जानो नागिरदों। एवबाय, रायजोनि खामानियाव नागिरलाबायना मोनदोंमोन। दुंदों दुंदों दुंदों, नै खांख्राइ एवग्रा नै जोंना, दुंदों दुंदों। नै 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 हनै माखासेफ्रा गाखोदों। आयै हेल' ब्र, मा खालामदोंलाय? खांख्राइ दाब्ले, खांख्राइ दाब्ले। अ लोरा सेसलै, मासे हरलाय रायजोनिसो बे खुरिया। डाइरेक्टखा। मोनाखै, खांख्राइसो मोनामदों। जादो दे जादो, नायनोसैब्रा, देलाय जालाय होबायलाय। माबायदि आमाय? आं मोनजायाबा बानलु हरफिननांगोन आंनो। सामब्राम नोंथां, ओमफ्राय खांख्राइ बाथोन, ना गोरान बाथोन, ओमफ्राय खागि, भिन्दि, आलु भाजा। आदा नालाय नै माथो दिरुनदोंसो, भिडिअ खालामदों आङो र' दसे। मा मैगं दैबो लानायसाय, बोलो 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 र' दा साफायफैगोन दे। खांख्राइ जानोसै, खांख्राइ ओंखाम।